गिबि गिबियावनो गोजोन मोनाबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गासै रायजो राजानिसिम बावहरबाय। आं फुंजा मुसाहारि। आं दिनै बे समाव नोंथांमोननो बे बाथ्राखौनो फोरमायनो नाजादों जे फैगौ 15 आरो 16 नभेम्बर जों मिथिगौ 16 नभेम्बरा बर' थुनलाइनि जोनोम सान होननानै जों बयबो मिथिगौ। दा बेखौ गासै लोब्बा लाखिनानै जोंनि गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंनो लाहार फाहार जागासिनो दङ। बेयो जाबाय बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो बिटिआर सरकारनि बानजायनायाव बियो जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो बै हाबाफारियाव बाहागो लायैनि थाखाय आंबो रेडि जादों आरो लोगोसे नोंथांमोनखौबो बुहुमनि जेरावखि खना खनला थाया मानो गासै बर' फिसाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बै हाबाफारियाव हेफाजाब होफैनो थाखाय नोंथांमोनखौ आं खावलायहरनाय जाबाय। दा बेजों लोगोसे आं दिनै नोंथांमोननो बे हाबाफारिनि सोमोन्दैनो लिरनाय एबा बर' थुनलाइ एबा बर' हारिमुखौ लानानै लिरनाय दोंसे मेथाइखौ नोंथांमोननो आं ससे खोनासंहोनो लाबाय। नोंथांमोना खोनासंलांदो। बर' थुनलाइ गेवलां सारबाय, बर' हारिमु हायना सारखावबाय, बिबार बारिनि समायना बिबारफोर बायदि खांसानि जोंथि माथि हाथरखिफोर बायदि बुहुमाव आबुं महरै बुहुमाव आबुं महरै बर' थुनलाइ गेवलां सारबाय, बर' हारिमु हायना सारखावबाय। जों सोलोंगोन बिमानि राव, बर' राव गेवलांथों, हारिमुआ जोंनि हारिनि आयना, होसिखावनाय मोन्थोरा थारैनो हारिखौ गोजोर खालामदों। बर' सादोर हासा जोंनो नांगौ गोग्गो सोलोंथाइ, बुहुमनि बर'फोर खौसे जा ओंथि गोनां बुंथिया थारैनो माहारिखौ फोजाखांबोदों। बर' थुनलाइ गेवलां सारबाय, बर' हायना सारखावबाय, बिबार बारिनि समायना बिबारफोर बायदि खांसानि जोंथि माथि हाथरखिफोर बायदि बुहुमाव आबुं महरै बुहुमाव आबुं महरै शिवराम आरो गासै मुंख्लंफोर नोंसिनि जिउ मावनाया दिनै बर' हारिखौ फोथांना लाखिबाय। जोहोलावजो आरो गासै बिग्रायारिफोर नोंसिनि गोलाव जांख्रिथायनाया दिनै बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होबाय। जोनोम खुलुमगोन जों नोंसोरखौ
गोरबोजों हास्थायगोन जों नोंसोरखौ जोनोम जोनोम खुलुमगोन जों नोंसोरखौ गोरबोजों हास्थायगोन जों नोंसोरखौ बर' थुनलाइ गेवसारलांबाय बर' हारिमु हायना सानफावबाय बिबार बारिनि समायना बिबारफोर बायदि अख्रां सानि जोंथि माथि हाथरखिफोर बायदि बुहुमाव आबुं महरै बुहुमाव आबुं महरै बुहुमाव आबुं महरै